बर'फोरा बा गुबुनफोरा खोनासंनो हानाय जाबाय नुनो हानाय जाबाय बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बिनि थाखाय जों गोसोखांनांगोन बर' थुनलाइ आफादनि गायसनगिरि आफादगिरि डिमासा फोलेरनि बड' फोलेरनि डिमासा फोलेरनि रुंसारि जयभद्र हागजेर रुंसारि सनाराम थावसेन रुंसारि जगेन्द्र कुमार बसुमतारी जोंनि रुंसारि जोंनि सतीश चन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ जागायजेननानै जायफोरा बै समायाव बोसोरसे नङा बोसोरनै नङा 10 बोसोरनि बांसिन जुजिनानै बर' रावखौ बिजों हिसाबै गायसनदोंमोन आरो बिथांमोना सानाखैमोन बिथांमोना थांना थानाय समावनो बर' रावा भारत संबिजितनि 90 फारियाव थिसनजानानै बियो मुलुगनि मोनसे दानि इनफरमेशन टेक्न'लजिनि गनायथि मोनजानाय राव जागोन होननानै सानाखैमोन गोबाङानो जोंखौ सिगिदोंमोन जे ग्लबेलाइजेशन फैबाय इंराजि रावा साग्लोबजोबगोन बर' नङा असमिया राव बबिन्न रावा गोमाजोबगोन होनदोंमोन नाथाय जोङो ग्लबेलाइजेशनजों जों मनग्लाब जायाखै जों ग्लबेलाइजेशनाव जों हाबसनै जों ग्लबेलाइजेशना जोंखौ मन'नो हायाखै जोङो इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों इनफरमेशन टेक्न'लजिनि गेजेरजों मुलुग दरबाराव दिन्थिनो हादों जे भारत हादरनि आसाम बड'लेण्डआव बड' होननाय मोनसे हारि दङ जाय हारिया गावनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रिखौ गोम गोम फोथांना लाखिनानै मोनसे हारि हिसाबै गसंथानानै थांनानै दं दा बे बेलायाव जोङो आथिखालनि इलेक्ट्रनिक मुगानि जोंहा जेसेबांखिनि खौरांगिरिफोर दं दा बिथांमोना बिबान दं बेखौ जाहाथे जोङो मोनफा मोनफा फारि फारियै जोङो मुलुग दरबाराव फोसावनो हायो आरो आं मोनसेखौ बुंबावनो नागिरदों जे दिनै गंसे नङा गंनै नङा गंबा मुलुगसोलोंसालियाव बर' रावा MA थाखोसिम बिफान हिसाबै गनायथि जाबाय बे गंबा मुलुगसोलोंसालि गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि कटन मुलुगसोलोंसालियाल' माने आइडलनि गेजेरजों जायफोर प्रफेसार जायफोर बिजिरसंगिरि दङ रिसार्च स्कलार दङ बिथांमोना बिश्वनि मुलुगनि गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालियाव थांनानै बर' रावनि फोसावनाय बिनि बिजिरसंनायनि थाखाय गुबुन हादरारि माने पण्डितफोरनि खाथियाव बर' रावनि गासैबो माने आखु आरो बिनि जौगानायखौ दिन्थिनायनि सम फैबाय दिनै मोनबा सोलोंसालियाव जिहेतु बर' रावा हाबदोंब्लाबो जों माखासे खुंगिरिफोरखौ नुदों बिथांमोननि गोदान जोलैखौ खिन्थु बर' रावाव बिथांमोना फरायनो नागिरा बे बिथिङाव एसे मा बुंनो बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बयनिख्रुइ लाजिथाव जाय बर' रावखौ सासे नङा सानै नङा सा 16 मुंख्लं जानानै जोङो गावनि हांखोजों रमान हांखोजों सोलोंगोन होननानै जों गावनि बिखानिथिखौ बावदोंमोन बे बर' रावा दिनै मुलुग दरबाराव मोनहैनाय समावसो जोंनि गोरों गोरा बर' थुनलाइ आफादनिफ्राय हमनानै गुबुन बिग्रायारि आफादखौ हमनानै फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै जोंनि गोबां हारिमायारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै मन्त्रि MLA अफिसार IAS अफिसार ACS अफिसारखौ लाफानानै जायफोरा बर' ओनसोलावनो थायो बिथांमोना साननो हमदों जे बर' फरायब्ला आंनि गथ'आ जाम्बा जागोन बिनिख्रुइ दुखुनांथाव खोथा जेबो गैया बेखौ सोलायनाय बे मेन्टेलिटि बे साननायखौ सोलायनाय सम फैबाय मानोना दिनै बर' रावा 90 सिडिउलाव हाबनाय लोगो लोगोनो मोनसे रिजनेल लेंगुवेज हिसाबै UPSC नि कम्पालसरि रिजनेल लेंगुवेज जाबाय APSC नि कम्पालसरि रिजनेल लेंगुवेज जाबाय आथिखालाव भारतनि मानिनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा जे मोनफ्रोमबो सोलोंथायाव रिजनेल लेंगुवेजखौ कम्पालसरि खालामना होदो मोनफ्रोमबो साख्रि बाख्रिनि मोनफ्रोमबो इन्टारभिउआव रिजनेल लेंगुवेज कम्पालसरि खालामनानै होदो UPSC APSC नि गेजेरजों जानाय बेंकिं सार्भिस LIC सार्भिस एनि प्राइभेट सेक्टराव बेखौ माने रिजनेल लेंगुवेज कम्पालसरि खालामनानै होदो इंलिश मिडियाम फरायसालिफोराव दिनै जि ओनसोलाव इंलिश मिडियाम दङ बेयाव रिजनेल लेंगुवेज 100 मार्क कम्पालसरि खालामनानै होदों बेयो बर'आबो नों बर' ओनसोलाव थानाय इंलिश मिडियामाव दिनै फार्स्ट लेंगुवेजआ इंलिश सेकेन्ड लेंगुवेजआ हिन्दी थार्ड लेंगुवेजआ बर' हिसाबै 100 मार्कनि फरायनांगौ असमिया जेरैबायदि 100 मार्क